अदालगुरि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा। अदालगुरि स्टेडियामखौ दिनै बेलासिनि 3 रिंगायाव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जायो। माजबाद समष्टिनि एमएलए बर'आ गावनिनो एमएलए ड्रीम प्रजेक्टनि गेजेरजों अदालगुरि नोगोरनि गेजेराव बिटिसिनि गेजेरावनो गंसे साबना हामना गोजौ थाखोनि स्टेडियाम लुफुंनो हानायखौ खाफाल गोनां होननानै फोरमायदों। लोगोसे एमएलए बिथाङा माजबाद समष्टिनि जि जायगायाव बे स्टेडियामखौ लुदोंमोन बे जायगाया डिलिमिटेसननि गेजेरजों अदालगुरि समष्टिनि बेन्दोंआव सोसनजानायखौ दुखु मोननाय फोरमायदों। खुंथाय गोहोआव थानाय समाव बिपिएफआ रायजो राजाफोरनि गोबां जौगालु हाबा मावबोदों। आथिखालाव बिपिएफआ सरकाराव गैयाब्लाबो बेफोरबायदि गेदेरथार हाबाफारिखौ मावफुंनानै दिनै रायजो राजाफोरनो गथायना होनो हादों। फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो रायजो राजाफोरनो गोनां जानाय जौगालु हाबाफारिफोरखौ मावलांनो होननानै एमएलए बिथाङा खौरांगिरिफोरनो फोरमायो। आंबो अनुभव खालामोन। ओंखायनो 2002 मायथाइयाव जेब्ला एमएलए जानानै एमएलएथ' आं 2016 जादों। 2016 एमएलए जाखांनानै आङो 2010 मायथाइयाव मोनसे सुजुग मोनबाय जे एमएलएफ्रा गावनि जिखुनु जाया लुबैनाय ड्रीम प्रजेक्ट मोनसे मावनो हायो। लोगो लोगो आं सानबाय उदालगुरि स्टेडियामखौ मावबानो मोजां जागोन। मानो होनोब्ला उदालगुरियाव जों एफा गिदिर मोनसे खेला जों बेवहाय मोनसे गेलेनाय जोङो बेवहाय खुङो। बड'फानि मुङाव जि जा नेशनेल फुटबल काप गल्ड काप दा बेवहाय जोंहा बेखौ खुंनो थाखाय मोजां बेबायदि मोनसे स्टेडियाम गैया आरो लोगोसे माजबाद हिसाबै जा स्टेडियाम गैया। ओंखायनो आं सानबाय जिहेतु बे जायगाया माजबादाव जिहेतु गोलैयो अब्ला आं बे जायगाखौनो बासिब्ला जिल्लायाबो आंखालनिफ्राय मोनसे राहा मोनगोन आरो माजबाद हिसाबैबो जों मोनसे आंखालखौ सुफुंनो हागोन। बे हिसाबैबो आं बेखौ 2018 मायथाइयाव आङो माने सायख'दोंमोन आरो दिनै सायख'नानै फ्राय 7 बोसोरनि गेजेराव जों लुफुंनो हाबाय। दिनै थारैनो खोब गोजोनथाव, दिनै खोब गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाया दिनै खोब नुजाफैदों, बयबो बेवहाय साखि जाजोब्बाय। आं बेनिफ्रायनो हमदांनो हादों जोंनि उदालगुरि राजाफ्राबो निस्सय गोबां रंजानाय मोनदों। नैबे स्टेडियामा जोंनि मा होनगोन बेखौ इन्टारनेशनेल लेभेलनि मोनसे स्टेडियाम। माने मेनलि आं बुंदों जों फिल्डखौ जि लेभेलनि बानायदों बे फिल्डखौ फ्राय इन्टारनेशनेल लेभेलनि प्लेयारफोरखौ जों गेलेहोनो हायो आरो बेबायदि ग्राउन्ड जोंनि उदालगुरि जिल्लायावथ' प्रथमखा, बेनो सेथि। आरो बुंनो थाङोब्ला बिटिसि ओनसोलावबो जोङो साइ स्टेडियामखौ बाद होयोबा नैबे ग्राउन्डआनो प्रथम आरो दा बे हिसाबै जोङो बे रोखोमनि जों जिहेतु मोनसे स्टेडियाम मोनबाय दा जोंनि प्लेयार्सफोरखौ जों बेवहाय खेला गेलेनो जोङो मोनसे स्कप होनो हासिगोन आरो बे स्कपखौ मोनोब्ला जोंनि प्लेयार्सफ्राबो सानसे समाव इन्टारनेशनेल लेभेलाव खेला गेलेहैनो थाखाय निस्सय जथेस्थ' बेनिफ्राय सोलोंनो हागोन आं बेखौ मिजिंथियो। स्पर्ट्सनि सायावथ' जथेस्थ' सेस्था दंखायो। मानो होनब्ला स्पर्ट्सनि गेजेरजोंनो जों लाइमोनफोरखौ देहाल' नङा बिनि गोसो बिनि बादैबो बिथांमोनखौ जों गोबां लामायाव जों थिसननो हायो, गाव गावनि जिबनखौ दाहोनो हायो। ओंखायनो स्पर्ट्सनि सायाव आंहा जथेस्थ' गोसो दङ, नाजानाय दङ। दा बेखायनो आं बेखौ आङो थांखि लानानै मावफुंदोंमोन। दा बेहायबो आद्रा जाबावबाय, जथेस्थ' मावबावनांगौ दङ। बेवहाय सुइमिं पुल बानायबावनांगौ दं, इनड'र स्टेडियाम बानायबावनांगौ दं। जोंहा पार्किं जायाखै, लामाया थिग नङा, बेखौ बानायबावनांगौ। खिन्थु आंहा खाफाल गाज्रि, नैबेखिनि एलेखाया दाख्लि जि समष्टि गोदान बानायबाय बे बानायनायाव माने माजबादनिफ्राय दानख'जाबाय आरो बेनि थाखाय मोनसे दुखु दङ। दुखु थाब्लाबो आंबो जिहेतु उदालगुरिनि सासे, बे हिसाबै मोननैबो आंनि समस्या हिसाबै आङो माजबादाथ' आंनि माजबादनि समस्यानि थाखाय बेहायबो स्टेडियाम बानायबावनांगोन, बे आंनि मोनसे सिमां जाहैबाय। आरो मोनसेया जाहैबाय बेयावबो जिखिनि आद्रा खामानिफोर दङ बेखौबो मावनो थाखाय आङो सुजुग मोनबानो माने मावनो थाखाय आं आखायाव लागोन आरो बे स्टेडियामा जाहैबाय बुंनो थाङोब्ला हार्ट अफ दा उदालगुरि टाउन। मोनसेया जाहैबाय उदालगुरिनि जि 4 लेन लामा जायखौनाखि रिहन दैमारि बिथाङा गावनि सिगनेचार प्रजेक्टजों मावदोंमोन, डिभाइडार, बथ साइड ड्रेनेज नङा होमबा, आरो बेनिफ्राय स्ट्रिट लाइट। नैबे मोननै प्रजेक्टआ उदालगुरि टाउननि महरखौनो सोलायहोदों। गोदोआव जों उदालगुरि टाउनखौ जिबायदि नुयोमोन, बै समाव फैनाय मानसिया जुदि दा उदालगुरि टाउनाव फैयोब्ला अट'मेटिक बिथांमोना सोमोनांगोन बा उदालगुरिया बिराद डेभेलप जाबाय आरो होनमारोबो आरो। ओंखायनो आं बुंदों बे मोननै स्किमा उदालगुरिनि महरखौ जथेस्थ' सोलायहोदों। आरो आं बेनिफ्राय बुंनो लुगैदों मा, जिहेतु बे मोननैबो स्किमखौ जोङो 2018 मायथाइयाव जिहेतु जों मावदोंमोन आरो बे समाव जिहेतु जोंनि बिपिएफ सरकार दंमोन हाग्रामा महिलानि दैदेननायाव, बिथांनि नाजानायावनो जों जिहेतु मावनो हाबाय। ओंखायनो आं दिनैनि दिनाव हाग्रामा महिलानि बिथांखौबो आङो
दिनै माने साबायखर होआलासिनो थानो हायाखै आरो ओंखायनो आं साबायखर होदों। फ्लाइअभारथ' जों बिराद नाजादोंमोन आंनो स्वयं नाजादों रेलवेनि जेसेबांनाखि खामानि रेलवेनिफ्राय एनअसि बरननाय माबा बरननाय गासिबो आं मावजोबदोंमोन नाथाय खिन्थु जोंनि समाव हास्लाबाखिसै दा खोनादों बेसेबां आं बेखौ मिथिजोबा जायोब्लाथ' मोजां आरो बे जाबावब्ला जोंनि थाखाय जथेस्थ' मोजां जागोन आरो